सार साफ्रोमबो जोंनि फोरोंगिरिफोरखौ जों मान होनांगौ जोङो सिबिनांगौ बिथांमोननिफ्राय जोङो अननाय लानांगौ बिथांमोननिफ्राय जोङो बोर सारस्रिनाय लानांगौ बिथांनि अननायाव दिनै आङो आंनि आखाइखौ राफोद खालामबाय आंनि आथिंखौ आं राफोद खालामबाय दिनै आं बे स्टेजाव दंफैयो बिथांनि अननायावनो दिनै आङो आंनि आथिङाव गसंनानै थानो हाबाय बिथांनि फोरोंनायखौ आं दाबो गोसोआव दङ बिथाङा जोंखौ बुंदोंमोन इंराजि सोलोंनो थाखाय सानसेयाव इंराजि सोदोबखौ मोनसे मुखस्थ लायोब्लाबो जोबोरै जोङो सोलोंनो हागोन जोङो जथेस्थ जों सोलोंनो हागोन बेनिफ्राय आंहा बेखौबो गोसोआव दङ जेब्ला जोङो फरायसालियाव थाङालाब्लानो लामायाव जोङो मार्बल गेलेयोमोन जोङो बाथुल गावोमोन अब्ला अखानायै बिथाङा जोंखौ आखायाव औवा दालायनि लावथिजों गोसा गोसा बुयोमोन थ' बेनि थांखियानो जाहैबाय सारा जोंखौ लुबैदोंमोन मोजां मानसि जानांगौ गाज्रि हुदानिफ्राय गोजानाव थानांगौ फरायसालियाव सानफ्रोमबो फैनांगौ बिथांनि बेयो जोंनि बोसोन बिथांनि बे जोंनिफ्राय लुबैनाय आरो बेखौ आं दिनै गोसोआव दङ दिनै आङो बिथांखौ आरो खेबसेबाव खुलुमबावबाय दिनै आङो मुकुन्द बसुमतारी सार बिथांनि न'खराव दंफैयो बिथाङा जाहैबाय आंनि गुदि फरायसालिनि सासे गाहाय फोरोंगिरिमोन बिथाङा दिनै रिटायारमेन्ट लाबाय आङो साफ्रोमबो फरायसाफोरखौ खावलायगोन फोरोंगिरिया जोंनि मेगन बेखेवगिरि फोरोंगिरिया जोंनि सोलोंथायारि बिमा बिफा एजुकेशनेल पेरेन्ट्स अननायनि आरो माननि नेरसोन हिसाबै आङो नैबे हरायखौ सारनि आखायाव गथायबाय सार सारा बै समाव जेब्ला जोंखौ फोरोंनो मोनदोंमोन सारनि गोसोआव मा साननाय दंमोन जे मा गोसो लानानै गथ'फोरखौ फोरोङोमोन डक्टर जाजानो लुबैयोमोन ना बले आबादारि जाजानो लुबैयोमोन ना बिजनेसमेन जाजानो लुबैयोमोन मा थांखिजों जोंखौ फोरोंनो गोसो जादोंमोन बा मा थांखि लानानै जोंखौ फोरोंदोंमोन बेनि सायाव सारा एसे फोरमायोब्ला आं गोजोननाय मोनगोन मानो होननानै बुङोबा नोंथांनि सासे आं फरायसा नोंथांनि आं सासे फिसा इयुनाव माबा मोनसे आथिङाव गसंथानो थाखायसो फोरोङो जेरै रोङैखौ रोंहोनाय हायैखौ हाहोनाय गाज्रिखौ दबथायनाय मोजांखौ बरायनाय बेफोरखौ लानानैसो माने फोरोंनाय जायो आरो आंनि उद्देश्यआ बेनो आं जि फोरोङो बे जाहाथे फेलें जाया आंनि नामाबो थाथों गथ' नामाबो थाथों बे उद्देश्य लानानै आङो बयखौबो सानदों जे ओरैनो हालुवा बा बिदिनो बेखार जानानै थानो रावबो फराया बे समाव खिन्थु बुजिया नालाय दा ओरैबायदि आं नंखायनो बोलो होयै होयै जे फोरोंनाया दा उनाव बे जाहाथे मोजां फरायनानै साख्रि बायदिसिना गिदिर गिदिर डक्टरेट जानाय इन्जिनियार जानाय कन्ट्रेक्टर जानाय बायदिसिना जि माबा दं आरो साबजेक्ट दं बेफोराव जाहाथे बयबो गावबागाव लाइनजों थांनानै मोजां मुलाम्फा खालामनो हायो लोगोसे फोरोंगिरिनि मान बिमा बिफानि मान गामिनि मान समाजनि मान जिल्लानि मान स्टेटनि सेन्ट्रेलनि गासिबो मथामथि बुहुमनि नामावनो बे गोसारथों होननानै आङो बै उद्देश्यखौ लानानै फोरोंनाय जायोमोन आरो दा बे हिसाबै दा बर्थमान सोलिगासिनो दं बेनो आरो मा आंनि बोसोना बेनो स' नोंथांनि सिगाङाव आङो गसंगासिनो दङ आं जिरायगासिनो दङ नोंथांजों आं सावरायगासिनो दङ बै समनिनो बेसेबांबा बोसोरनि सिगां एल.पि. स्कुलाव नोंथाङा आंखौ फोरोंदोंमोन दिनै नोंथांनि सिगाङाव आङो सासे गसाइगाव बि.एड. कलेजनि प्रिन्सिपाल हिसाबै आङो फैदों साहित्य एकाडेमि बान्था लानानै आङो फैदों आरो नोंथांनि सासे आं फरायसा दिनै आङो 15 गां बिजाब लिरबाय 75 गां मेगाजिनफोरखौ आङो सुजुबाय बिनिफ्राय नोंथांनि अननायावनो नोंथांनि थुलुंगाजोंनो बेफोर खामानिखौ आं मावनो हादों नोंथाङा गोसोआव मा सानो बेथ' जोबोद गोजोनथाव बाथ्रा मानो होनना बुङोब्ला जोंनि बे गोग्लैसोना थानाय ओनसोलनिफ्राय सोरखिहैनानै बेबायदि बिजाब लिरनानै बेबायदि हारोंथाय मोननानै जे एकाडेमि बान्था मोनदों बेथ' गिदिरानो खोथा आरो बे बाख्नायथाव बे जोंनि थाखाय जोबोद रंजाथाव आरो दा नंखायनो आं सानो माने आरो बेल' नङा दंबावो उनाव मोननो हानायनि खाबुखौ जाहाथे मोनो बे आं खावलायो आरो नोंथांनि गोबाव सम बे गाहाय फोरोंगिरि हाबा मावनायाव नोंथाङा मा जेंना भुगिनो गोनां जादों
जेंनायाथ' गाहायै थाखो सिङाव खथा सिङाव आरो फरायसाफोरनिफ्राय थाखो सिङाव जेरै आं दहायबो एसे बुंखादों जे बै सोलोंनाय समाव जाय गथ'फ्रा बिमाजों बा बिफाजों लोगो जायो बेफोरो बारा उसुबिदा जाहैयो नाथाय फोरोंगिरिजोंसो लोगो जानांगौ दा बिमाफोरा सानो हगारना होयो फोरोंगिरिनाव फरायाखै दा रायजागोन नों बुजागोन नों गाबोन बेफोर गाज्रि हुदा बेफोरखौ सुबिदा होनो नाङा आं सानो आरो जे गथ'खौ फोरोङा गावनो दिथो लाया नाथाय बुजागोनसो होनना बुङो ओरैबायदि होनबा मास्टारनावल' हगार हरबाय गावहा दायथ' लाया जाहाथे बेफोर माने आं बेखौ बुंगासिनो आरो दाबो दा बेनो आरो बे एसे गाज्रि माबा लाइनाव थाङो बबेबा समाव फोरोंगिरिया फरायसाफोरखौ रायनोबो गोनां जायो बुनोबो गोनां जायो नङा होनबा दा बेफोरखौ माखासे बिमा बिफाया गनायनानै लाया सारा बेखौ बुंनो सानदों दा बेखौबो जोङो ओरैबायदि बुंनांगोन गथ' गथायखौ जोङो फोरोंगिरिनि आखायावनो जोङो गथायनानै होनांगोन फोरोंगिरिया माब्लाबा समाव रायदों माब्लाबा समाव आखाइजों एफा एनै बुदों आरो बेफोरनि थांखियानो जाहैबाय फरायसाफोरखौ मोजां खालामनाय माने अननानैसो बुनाय जायो जाहाथे गोरोन्थिखौ मावनाङा माने मोजाङाव गोथोङाव थां होननानैसो सिदा खालामनाय जायो आरो ओंखायनो हारसाफ्रा बुङो बेथारागात बिद्यानो बेदनि माने लावथिनि सिगाङावसो सिक्षा दं होननाया नंमारगौ ओरैबायदि दा बेफोरबायदियै अननानैसो बेखौ बाहायनाय जायो आरो दा नंखायनो ओरैबायदि बुंबावो बुजादों हामदों होननायानो बैनो जोंना मोनसे खामानि जायो आरो बुजाबायना बे लाजिबाय फरायलायबाय दावगालायबाय ओरैबायदि नोंथाङा दिनै आजिरा मोनबाय आजिरा मोननाय बे समाव समाजनि थाखाय मा मावनो सानदों नोंथाङा दाथ' आवगायनिफ्राय एफा एफा मावबोगासिनो थादों जेरै धोरोमावबो ओंखारबोदों आरो साहित्यआवबो सेन्ट्रेल इडुकेटिभनि CWCनि मेम्बार बेसेबांबा बोसोर माने 14 बोसोर जादों आरो माने ओमफ्राय बिसना डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट बेजों लोगोसे ओमफ्राय दा गोबाव माबा जाबाय आरो दा बरलायजोब्बाय नोंथांनि जोनोमा बहा जानायमोन आंना क'क्राझार बान्दो माबायाव क'क्राझार जिल्ला माबा बान्दोगुरि मा सनावमोन बियो बे मा मायथाइ मायथाइखौथ' बावबाय माने जोनोम जानाय लोगो लोगो आंखौ लाबोदों जाहैदों बेयाव माबायाव दरंआव थाफैदों दरंनिफ्राय ओरै गगामुगनिफ्राय दा गहपुराव आरो नोंथाङा सरकारनिफ्राय बा माबा मोनसे आफादनिफ्राय बान्थाफोर मोनदों नामा दा मोनदों माने दाख्लि 2019आव माने मोनसे बान्था मोनदों जे मा होनना बुङो बै माबानि सोलोंथायारि बान्था 2019 मायथाइयाव नोंथाङा बे बान्थाखौ मोननो हादों गहपुर महकुमा प्रशासन आरो मा बियो खन्ड प्राथमिक शिक्षा বিষয়া कार्यालय उद्योगत बे बान्थाखौ नोंथाङा मोननो हादों आरो माबा आरो सर्वपल्ली राधाकृष्णननि बान्था आरो जेनेबा 5 सेप्तेम्बर खालि फोरोंगिरि सानखालि होनाय बेनिफ्राय आरो नोंथाङा मोननो हाबावदों पुब गहपुर LP टिचार सेन्टार बेनिफ्रायबो नोंथाङा मान बिलाइ मोननो हादों बेयो नोंथांनि मोनसे एचिभमेन्ट आरो नोंथांनि मावनायखौ गनायथि होनाय मान होनाय दा जोबनायाव आङो सारनिफ्राय मोनसे बाथ्राखौ मिथिनो लुबैबावदों दिनै जोङो जोंनि समाजाव माखासे जेंनाफोरखौ जों नुदों उन्दै गथ'फ्रा फरायनायखौ नागारनानै फेग्रा मुवा जानाय उन्दै बैसोआव हाबा जानाय जुवा गेलेनाय थिर खेला गेलेनाय बेफोरखौ फोसाबनो थाखाय नोंथाङा मा बोसोन होयो बोसोनाथ' आं बेफोरखौ मोजां मोनखाथारा नंखायनो गोदोनिफ्राय नोंसोरनो बुजादों बे मार्बल माने जुवा ओमफ्राय जेरै मा होनना बुङो थिर माने बे गासिबो मथामथि बे जा फैसा खरस जायो बेनो गाज्रि बुस्थु बेखौ आं दासिमबो सैया ओरैबायदि दा हनै बायदिया थिर गैला बेखौबो दाख्लै सोरखौबा रायदां दा आं मोजां जाजानो लुबैयो बयखौबो बेनो आरो साफ्रोमबो फरायसाफ्रा मोजां जानांगौ बेनो बिथांनि लुबैनाय दिनै आङो गोजोननाय मोनदों आंनिनो सासे LP स्कुलनि गाहाय फोरोंगिरि बिथांनि न'आव फैनानै आङो माखासे बाथ्राखौ सावरायबाय आं मिजिंथिदों आंनि उननि समाव आरो जाहाथे आं मोजां खामानि मावबावनो हायो आवगायलांनो हायो
बेनि थाखाय नोंथाङा आंखौ अननांगोन, बोसोन होनांगोन, बोर होनांगोन, बेखौनो आं लुबैदों। साफ्रोमबो फरायसाफ्रा जाहाथे फैनानै नोंथांनिफ्राय बोर बोसोन लांनानै जाहाथे बिसोर मोजां मानसि जाहैनो हायो, बेनि थाखायबो नोंथाङा बिथांमोनखौ बोसोन होनांगोन, अननांगोन। बेथ' दासिमबो दंगा दं। आं होनदों दे मोजाङै फराय, मोजां माने साख्रि बाख्रि नागिरनांगौ, मोजां सोलोंनांगौ, रोङैखौ सोंनानै ला, होमबासो रोंगोन, आं बेखौ बुङो आरो दाबो। दा नोंनि खेथ्रआव जाहैबाय मा, बेथ' जोबोर बाख्नायथाव। दाथ' थुनलाइयारि बान्था मोनबाय आरो खामानियाथ' जोबखाया, मोजाङाव जोबा, गाज्रियावसो जोबो। ओंखायनो थांबाय थागोन, मोनफा मोनफा आयदा फैगोन, बै आयदा मथे खामानिखौ मावलांबानो उनाव आरो साक्सेस जागोन आरो। मथा मथि शिक्षाया जोबा। नोंथाङा बुंदोंमोन गियाननि दावहाया जोबनो गैया। जोबनो गैया। मथा मथि थैहां जाब्लाबो फंसे खोथा बुंलांबावगोन जे दे फिसाफोर ओरैबायदि आरो। ओंखायनो मोजां जा बेखौ बुंलांगोन आरो। दा ओंखायनो जोबनो थाङा। जोबोरै साबायखर बावबाय सार। गोजोन्थों।